डिलिमिटेसन बड'लेण्डआव डिलिमिटेसनखौ लानानै दुंहाव थासारि बड'लेण्डआव डिलिमिटेसनखौ लानानै राजनैतिक गेलेनायाव गुबुन हानजाफोरनि मुखुब बड'लेण्डआव डिलिमिटेसनखौ लानानै गुबुन हानजाफोरनि गेजेराव गावनि हानजाफोरखौ राजखान्थियारि बिथिङाव फेहेरनायनि मुखुब एबसुआ बिसायख'थि आय'गनो दाबिलाइ होआखै बिथांमोननि मेम'रेन्डामा जोंनि आखायाव सफैयाखै। अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि नेहाथारि सिनेन बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला दिपेन बर'आ डिलिमिटेसन कमिसननि हियारिंआव पारमिसन गैयालासे आसामनि चिफ मिनिस्टारनि अननायाव हाबनो मोनदों आरो हाबनो मोनदोंबाबो बिथाङा भारत इलेक्शन कमिशनार अरुण पान्डेजों बक्ता होफुनाय समाव हु आर इउ होनजादों। बेल' नङा, बिथाङा सोंजादों वेर इज योर सिरियाल नाम्बार इन दि लिस्ट एन्ड वी हेभ नट रिसिभ योर मेम'रेन्डाम। मोगा-मोगि जानाय समाव एबसुआ बेबायदि बुंजानानै जोबोर लाजि मोननांदों आरो गावनि बुंनांगौ बुंखांनानै बायजोआव ओंखारबोयो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बिथांनि लोगो लोब्बायारिफ्रा ओंखारबोयो। मिडियानिसिम बरायनाय थाबाय। आङो फंनैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खौरां फोसावनो एबा बुंथिनो सानदों। बेनो जाहैबाय दा आथिखाल जोंनि आसामाव इलेक्शन कमिसननिफ्राय जिथु डिलिमिटेसननि हाबाफारि बियो खोब सोलिफुबाय थादों। बेबादिनो थांनाय 19 तारिखआव दुलाराय आसाम नाङैनो MLA समस्ति आरो MP समस्तिखौ लानानै जे चिफ इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया गुवाहाटीयाव फैनानै जे हियारिं लाफैदों, बेवहाय आंबो सासे अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि सासे वान अफ दि सेक्रेटारि जानानै आंनि दैदेनगिरि वार्किं प्रेसिडेन्ट मुस्रि डक्टर दिननाथ बसुमतारी बिथांमोनजों ज' बे डिलिमिटेसननि हाबाफारियाव हाबदोंमोन। आरो बे समावहाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय जोंहा मानगोनां दिननाथ बसुमतारी बिथाङा फारि फारियै ओंथि गोनां जिहेतु जोंनि दाबि आरो जोंनि जाजानो लुबैनाय समस्तिखौ फारियै बुंदोंमोन। क'क्राझार मोनसे लकसभा ST समस्ति जानांगौ, लोगोसे उदालगुरिखौबो जिहेतु उदालगुरिया मोनसे MP समस्ति जानो हानायनि बहाय सुबुं सानखो दङ। बेनिखायनो गुबुन नन शेड्युल BTCनि बाहेरायाव थानाय एरियाखौ लाफायालासे उदाङैनो उदालगुरिखौ जोंनि BTED एबा BTCनि सिङाव थानाय LACफोरखौ लानानैनो मोनसे उदाङै MP समस्ति दाफुंनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। बे दोलोनिफ्राय बुंनाय रावफोरखौबो मोजाङैनो खोनासंदों आरो जोंनि बुंथिनाय रावफोरखौ गनायथिनाय होनाय बादि जोङो इसाराखौ नुनो मोन्दों। बिनि थाखाय चिफ इलेक्शन कमिसन अफ इन्डियानिसिम जों साबायखर बावो जे जोंनि जिहेतु दाबिनाय जिहेतु मेम'रेन्डाम बेवहाय रोखायै बुंनाय जादों आरो जों दाबिनाय जादों जे जोंनि BTED BTCनि सिङाव 15टा जिथु MLA समस्ति दङ, बेखौ जोङो मोननांगौ रोखोमनि जोङो ST सिट जानांगौ होननानै जों दाबि खालामदों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जेला जोङो जोबनानै जोङो ओंखारो अब्ला गोबां बे शंकरदेव कलाक्षेत्रनि शंकरदेव अडिट'रियामनि मोखाङाव जे गोबां दल संगठन बाइक होनाय, मिडियायाव होनाय आरो प्रेस मिट खालामनायखौ होंगो दोंगो नुसोगारनाय नुदोंमोन। नाथायब्ला बे समावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेस मिट होनाय, मिडियायाव बुंनाय बाथ्राफोरखौबो जोङो नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोना
ओरैबायदि मोजां बुंदों रायजोनि सिगाङाव मिडियानि गेजेरजों जिखौ दाबिदों गासैबो एसटि जानायनि खोथा बुंदों आरो बिथांमोना बावहाय दाबिलाइ होनाय मेमरेन्डाम होनाय बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय अदेबानि उनावहाय जोङो मिथिनो मोनबाय जाय बिथांमोना माधबदेब अडिट'रियामाव दंमोन जे इलेक्सन कमिसना गोबां दल संगठनफोरनिफ्राय हियारिं लादोंमोन बे समावहाय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुङो अब्ला जों खोनानो मोनबाय मा जे इलेक्सन कमिसनारा अरुण पान्डेया जे बुंफिनबाय जे हु आर इउ नोंथाङा सोर बुंदों अब्ला बिथाङा बुंबाय हयथ' गावनि परिचयखौ होबाय सिनायथिखौ होबाय नाथाय इलेक्सन कमिसनारा फिनदों जे नोंथाङा बुंदोंब्लाबो नोंथांमोननि लिस्टआ गैया आरो नोंथांमोननि मेमरेन्डामा जोंनि आखायाव सफैयाखै होननानै बुंदों आरो नोंथांमोना बुंब्लाबो जों बेखौ नट खालामनो हाया। निस्सय बे गमामायैनो जाथाया नंमारगौब्ला बे अडिट'रियामाव जाय बिथांमोना दैदेनगिरिफ्रा दङमोन गुबुन गुबुन दल संगठननि बिथांमोना खोनादोंब्ला बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय। नाथाय जि बाहेरायाव बुंदों आरो सिङाव जिबादि इलेक्सन कमिसनारजों जे फिननाय होजादों बियो जोबोद फाराग गोनां बाथ्रा जादों। बेखायनो गमामा मेमरेन्डाम गैयाबालानो एबा लिस्टआव गैयाबालानो बेबादि हाबनानै बुंजादोंबा जोङो मोनसे माहारियारि आफादखौ मानो बिदि खालामजानांगौ एबा मानो बिदि जाखो बेखौ दुखु फोरमायथाव जादों आरो दुखु मोनथावथाव जादों। बेनिखायनो जों खोनाबावनो मोन्दों जे हाबनाय समाव एन्ट्रेन्सआव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बिथांजों थांफानाय सोद्रोमाफोरखौ लामायावनो पुलिसफ्रा होबथादोंमोन आरो बे समाव सोंदोंमोन नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों आरो मा ग्रुप। अब्ला हयथ' बिथांमोना फोरमायदोंमोन अब्ला बिथांमोना लिस्टखौ नायनानै नुबाय जे नोंथांमोननि बाव हाबनायनि एन्ट्रिनि लिस्टआव गैया। उफाय गैया राहा गैया जानानै मोनथिनाय बादिब्ला बिथांमोना जे चिफ मिनिस्टारनाव फन खालामहरनानै बिथांमोना चिफ मिनिस्टारनि OSDनिफ्राय खोथा बुंहरजानानैसो बिथांमोना हाबनो मोन्दों। बेफोरो जोबोद दुखुनांथाव जादों। बाथ्राफ्रा नंगौब्ला रायजोफ्रा बेखौ मिथिनानै लानाया मोजां जे जोङो साफ्रोमबो जोंनि बर' हारियानो जेराव खौसे जानानै दिनै डिलिमिटेसननि थाखाय बयबो गाबख्रावदों होख्रावदों आरो मोननो थाखाय दाबि खालामदों बेफोरखौ नंगुबैयै जुदि इलेक्सन कमिसनारनाव हियारिं लानाय समाव जुदि बुंथिमारोमोनब्ला एबा मेमरेन्डामखौ होमारनायमोनब्ला निस्सय बिथांमोन बुंनायाबो गोहोम जागौमोन। नाथायब्ला जेरैबायदि दा खौरां बिलाइफ्राव जों मिथिनो मोन्दों बिथांमोना लिस्टआवबो गैया आरो मेमरेन्डामबो होआखै होननानै मिथिनाय बादिब्ला बेयो दुखुनांथाव जाबाय। नंखाय नंब्ला रायजोफ्रा बेखौबो फोरमान लानो हागोन गोनांथि जायोब्ला जे बे अडिट'रियामाव बे डिलिमिटेसननि सावरायनायाव क्लेम्स एन्ड अबजेक्सन खालामनाय समाव बबे समाव बुङामोन बेफोरखौ फोरमान खालामनो RTI होनानैबो जोङो बै सावगारि आरो जोङो बिनि फोरमानखौ होनायनि बेबस्थाब्लाबो जों लानो गोनां जानो हागौ जुदि बाथ्राया नंगौब्ला। दा बे बाथ्राखौनो आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव फोरमायबाय आरो दानि डिलिमिटेसनफ्रा जाहाथे जोंनि दाबिनाय बादि जोङो मोनफुंनो हायो बेखिनिखौनो आङो रायजोनिसिम फोरमायथिनानै आंनि फोरमायनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।